खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 30 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 13 आघन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि खामानियाव गोख्रैथिया फैगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन आरो माखासे थालांनाय खामानिफोरा दावगानाय नुनो मोनगोन। गोसोआरि गोनो गोथोआ स्रां जागोन आरो गोदान खाबुफोरा नोंथांखौ नेनानै दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा आरो गोमो गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गावखौ दबथायनाया नोंथांनि जाफुंसारनायनि गुबै लामा। नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो रांखान्थियारि सानथांखिफोराव दिदोमथि लाखि। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन आरो मोनसे गोजाम जिंगाया सुस्रांजागोन। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। फोनांजाब रोंग'थिफोरा जोबोद मोजां जागोन। नोंथाङा गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन, जाय नोंथांनि थाखाय गिदिर जाफुंसारनायनि इसारा होयो। दावबायनाया मुलाम्फा गोनां आरो गियान गोनां जागोन। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यान एबा देंखोनि सायाव सोनार। दिनै नोंथांनि समायना आखुआ बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। गोसोआरि समानथाय लाखिनाया गोनांथार। नोंथाङा खामानियाव लुबैनाय फिथाइ मोनगोन, नाथाय धैर्यनि गोनांथि दं। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोजाम लोगोफोरजों फिन सोमोन्दो लाखिफिनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथांनि आखुआ नोंथांखौ मानसिफोरजों फोनांजाबनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गाब। सिंह राशि। दैदेननायनि गोहो आरो गावजों गाव फोथायनाया थिखिनियाव थागोन। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन, नाथाय हाखु-दाखु जायोब्ला खहा जानो हागौ। नखरजों लोगोसे समफोरा गोजोननायजों बुंफबनाय जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि बिथा गायसननो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोमो गाब। कन्या राशि। जायखिजाया आद्रा थालांनाय हाबाखौ फोजोबनायनि बेनो थि सम। खस्थ' आरो आब्रुथिया गोबां मुलाम्फा लाबोनो हागौ। गावनि नखरजों समानथि लाखि। सोलोंथाइ एबा बादायारि आनजादफोराव जाफुंसारनायनि नेरसोन थायो। दिनै नोंथांनि बिजिरनायनि रोंग'थियानो नोंनि देरसिन हाथियार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम आरो निला गाब। तुला राशि। साना समानथि आरो मोजां जागोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै मुलाम्फा जानो हागौ आरो गोदान खाबुफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। आरिमु, समायना आरो डिजाइनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जर'खा जाफुंसार जागोन। नोंथांनि समाजारि बेंखनआ गुवार जागोन आरो नोंथांनि सोदोबफोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि।
दिनै नोंथांनि गोख्रों मेलेम आरो मावखान्थिया नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सोलो गोनां जा। सावस्रि मोजां जागोन आरो फोथायथिया बांगोन। नोंथाङा सिगांनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। दावबायनाया मोजां आरो मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि आरो सोलोंथायाव गोबां जाफुंसार जानायनि जाथावना दं। सोरबा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। गोदान मोनदांथिफोरा नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, आब्रुथि, धैर्य आरो खस्थ' खालामनाया नोंथांखौ गिदिर जाफुंसार होगोन। खामानि थिलियाव मान मोनगोन। नखरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। सोलोजों रां खाथाय। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा थार लामाजों दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। कुम्भ राशि, मोनसे गोदान सानस्रि आरो सोरजिथाया नोंथांखौ नोंथांनि खामानियाव मदद होगोन। समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। गोजाम गोरोन्थि साननायफोरा स्रां जागोन। गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथाङा मोनसे गोदान सानस्रिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो सिलभार गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो मोनदांथिया गोख्रों जागोन। आरिमु आरो सोरजिथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरा जर'खा जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि आसा दं आरो नखराव सुखु खुसिया बांगोन। ध्यानआ नोंथांनि गोसोखौ दिदोम लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।